नायै नायै नायनानै मोजांसो नुलायलांबाय हौवा गै दुबुलिनि बे बद मैं कैसी लग रही हूँ? आप बहुत ही घटिया लग रही हैं। क्या? ऐसा सवाल है, आपको पता ही है कि आप कितनी अच्छी लग रही हैं, फिर ऐसा सवाल क्यों पूछती हैं? लड़कियों की ये यूनिवर्सल प्रॉब्लम। मोजां ना माथो अबस्था खालि जाना दंला मानसियानो 150 केजि जागोन उननियाबो पाम्पसार सिगांनियाबो पाम्पसार माथो खबर मा परिखाफोर दंबाय नामा हाबा जाबायब्रा जाम्बा हाबा जाबाय माथो साफाथारलाय Hoi, slim tarla. Ma usole ro sidai bondro. Faiza hurlay 20 taका. Hoi, ma faiza bra ang hanba gaya. Hor bra aku janna mau. Hoi, wat bimana ho? Ang bimana halay ko thu. Nei lalay baba. Hoi, baba. बेसे गोबाव जाखो 20 दिनसो जाबाय खामानि गैयालै गांजेबजेबद्राय एसे गिदिर नायनानै जबावनांगोन सासे दानिखौ लांदोलै होमब्ला है आंनो नाङालै नोंनिखौ लांदोब्रा आंनिखौनो लांदो नाङालै थांनोसै अ दे थांदो है सासे नागिरना दोनलै आंबो गांजेबजेबनो आंनोबो एसे गिदिर नायनानै जागोन दे जागोन नागिरनानै दोन फिसाद्रायलाय सासे साफाब्रा फिसाबाबो ओइ नों गारोब्ला आंनो खबर होलाय आं लागोन